आलासि बिथांमोननिसिम बे समाव जोङो कन्डलेन्स हाबाफारि लागोन। जोंनि मुंखौ लोगोसे बर'नि बिफा गणप्रकाश उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै हारिनि खामानि मावनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय। बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो दान्दिसे सम बयबो सिरियै आर'ज गाबगोन, कन्डलेन्सनि हाबाफारि लागोन। मानगोनां आलासि आरो जोंनि मावथिगिरि बिथांमोनखौ कन्डलेन्सनि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय Me